नुदोंना बिसोरनि सेहेरा आरो जोंनि सेहेरा माने फ्राय सेहेरा तो लेकिन थोड़ा मतलब सेम जैसा लग रहा है ना मतलब सेम तो है ट्रैवल ट्रैवल है ना आप लोग भी ट्रैवल ही क्या ना हम लोग भी ट्रैवल है अच्छा ये बस्ती का नाम क्या बोलता है यहाँ से पासीघाट तक पूरा रास्ता रास्ता क्लियर हाँ पीएमजी रोड पूरा पीएमजी रोड अच्छा कोई लोग मतलब आने से आ सकता है इधर घूमने के लिए ना पूरा मजा है रास्ता सास्ता क्लियर है कोई दिक्कत नहीं है कि नहीं ना हाजोआव फैबाय आङो दसे बेरायनो हाजोनिफ्राय ओरैबायदि जायगा मोजां जायगा नै जों दसे बेरायनो फैबाय एसे खोन्थानोसै आङो ओरैबायदि मोजां ओमफ्राय बेयाव माखासे मानसिफोरनि मैगं खाबाय दङ एकदम मा हाजो होनोलै बेखौलाय কি বিচাৰিছা আপোনালোকে কুচু চব্জি আপোনালোকে খায় নেকি হয় নেকি আপোনালোকৰ ঘৰ ক'ত নলবাৰী মানে ইমান দূৰত ইয়ালৈকে আহে নেকি কি কি লৈছে চাওঁ মাতি চাওঁ কি লৈছে এইটো কি চাওঁ এইটো কি ঢেকীয়া আৰু সেইটো কি খৰি কি আপোনালোকেও খৰি আনিব আহে এইটো খায় ঘৰ কিমান দূৰ হয় ইয়াৰ পৰা 3-4 কিলোমিটাৰ মান হ'ব মোটা মানুহ নাই মোটা মানুহ বোলে বাহিৰত গৈছে বা কাম কৰিবলৈ থত ইমান কষ্ট কৰিব নালাগে না ডেইলি আহে নেকি আপোনালোকে নাহো কেতিয়াবা আহো কেতিয়াবা নাহো হয় নেকি आं ओरैजाय नुबाय आरो सासे दंबायसो ओरैजाय नै सोमावसो आं ओरैजाय इफाले सा खरिये खरि खरि न ডেইলি আহে নেকি কেতিয়াবা আজি আৰু কালি নাহে কাৰোবাৰ কি খৰিটো কিবা কিনিব লাগে নেকি কিনিব নালাগে বাৰীত মালিক আছে নেকি ইয়াত ক'ৰবাত ওচৰত আদি বিল না কি ইয়াৰ পৰা আপোনালোকৰ ঘৰ কিমান দূৰ হয় মানিকপুৰ বাহ অলপ দেখুৱাই দিম ৰ'ব মাই কি বিচাৰিছে হা এইটো কি কচু বুলি কয় কচু তৰি বনৰীয়া কচু বুলিহে কয় মই আপোনালোকৰ চাইকেল আৰু আপোনাৰটো কি কি আপুনি মাথাতে ল'ব চাওঁচোন কেনেকুৱা উঠাই কচু গ'ল তোমালোকে কি কৰিব আহিছিলে ইয়াত পাহাৰ চাবলৈ আহিছা নেকি তুমি আহিছা নেকি পাহাৰ চাবলৈ এইটো এজনটো গ'ল সেনেকুৱা কেনেকুৱা দাঙি চাবি দেই ইমান কষ্ট কাম কৰিছে ন আপোনালোকে ধেত মোটা মানুহ থাকি এনেকুৱা কাম কৰিব নালাগে নহয় কাম কৰিব গৈছে ন বাই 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 बाय बाय नुदोंना बेसोर मा जाहैबाय बिनिफ्राय खमसे खम 3 किल'मिटार जागोन दे 3 किल'मिटार दा नैबे सासेया बिदि खर'आव रुजुना लांबाय ओमफ्राय मा खालामनो संसार जानायनि बेलायाव बिदिनो जायो माने बिदिनो सोरबाया साइकेलजों लाङो सोरबाया माने माबाजों खर'आवनो दा बे नुबाय नुवाखै होनबा बे माने खर'जों लांबाय बेफोराव जेनेबा बिसोरो नैफोरनि हाग्राफोरनि एसे माबाखौनो दानस्रिनानै लाङो आरो जायगाफोराथ' मोजां ओमफ्राय नैबे लामाजोंहायनो बिसोर थांनानै ओरै खर'आव थांनानै लायगोन माने बिसोर दायो नैफोरथ' सोब मालाय बागान खालामजोब्बाय नै ओरैजाय नै नुदोंना ओरैजाय गय गायदों ओमफ्राय ओरैजायबो इयाव नुदोंना थख' बागान बेफोर सासे मालिकनि आरो मालिक दं मालिकआबो दं इयावबो बिसोर जाहैबाय जोंनि बिनि साइडनिया बिसोर जाहैबाय मा होनो बिसोर एक्चुअली आदि नङा आरो बिसोर गालु होनना बुङो बिसोरखौहाय आदिया माबायदि आंबोथ' बारा मोजां मिथिया नालाय जोंनि नियार माने खाथियावनो थानायखाय आं एसे ओरैनो बेरायनो फैनाय हिसाबै माखासे बिसोरखौ बन लांफैनाय नुनायखौ एसे रायलायनानै निस्सय नोंथांमोना मिथिबाय जानांगौ सोरबा बायदिया माने बिसोर बननि थाखाय इमान गोजानाव 2-3 टुटे माने 3 किल'मिटार 3.5 किल'मिटारनि गेजेराव जागोन आरो बिसोर बेबायदि इमान खस्थ' खालामो बेसोरा माथो खालामनो नङा होमबा ओमफ्राय नै आं खोन्थादोंमोन ना बैयाव नुदों ओइखैजाय नै थख' माने बिसोरो ओरैबायदि थख' गायोलै मोजां आरो माबायाव माने गोलोम बोथोरावबो मोजां जायो बेफोर थख'आ न'आव जुदि बानायोबा आरो ओमफ्राय जोंनियाव मेथन दङ एसे खोन्थानो र' आं मेथनखौहाय मानैबा माबा गल'ल' नाहरदोंब्रा आंखौसो सिगिदों नाब्रा होसोबोगारदों नाब्रा गिलायलाङोलै आंबो इनि मेथना इनि मानैबो हाबबाला होसोबोगोन नाब्रा इनि मानैबो ख्लं लायदों गिदिरथारलै मेथना नुदोंना इनि
ओइ फिसाबो दंबावसो माथो ओरैजाय मोनफैबाय जोङो हाजोआव एसे खोन्थालांसै जायगाफोरखौ माबायदि ओरै एकदम बे लामा थांथारनानै डाइरेक्ट मोनहैगोन माने दिरपाय माने NSPC जागोन होनना बुंदों खिन्थु बबेसिम थांखोथाय बेखौथ' मिथिला ओरैजाय हाजो सेर आरो ओरैजाय हा जावनाय नुदोंना जों थांगोन बे ओरैजाय ओमफ्राय नैबेयाव मोनसे वाइन शप दंमोन वाइन शपआ माथो बन्द'सो माथो दिनैबा मानि थाखाय बन्द' ओमफ्राय नैबेयावहाय एसे माने बेरायनो मोजां आरो बे जायगाया बेरायनो ओरैबायदि मोजां जोंनि मानसिफ्राबो बेरायनो फैयो गावसिनि मानसिफ्रा बेरायनो फैयो ओमफ्राय इयावबो न' मोनसे बानायबाय दङ नैबेनोमोन वाइन शपआ बे बन्द' आं सिगाङावबो खोन्थाखाबायमोन ओमफ्राय नैबेयाव माबायदि माने रस्टिं बानायदों आरो बेखौसो खोन्थानो आङो रस्टिंखौसो खोन्थानि नै मानसिफ्रा माबायदि वाइन शपखौ नागिरना फैदों बिसोरो ना लाइन जैसे खोन्थानोसै अरे भाई साहब क्या बना रहा है चिकन बना रहा है चिकन सिर्फ एक ही क्या लास्ट पीस है क्या अच्छा यहाँ में क्या है लिवर पोट एक में कितना है 50 एक में अच्छा देखिए कैसा लग रहा है हम लोग का भैया जी को दिन में कितना सेलिंग होता है रे बाबा 2000-3000 होता है ऐसा कभी होता है ना अच्छा बस्ती का है आपका ये सामने में नजदीक में ही है अच्छा आप लोग क्या गालो है ना आदि है गालो है क्या ठीक है कोई मतलब आने से आ सकता है ना ये क्या बस्ती वो बोलता है इसको गेरमे बस्ती अच्छा एसे जायगा खोन्थानोसै आङो ओरैजाय बे थाबायनानै एसे जायगा खोन्थानि जोंना माने अरुणाचल खाथि नालाय ओंखायनो जों सम सम बेरायनो फैयो ओमफ्राय बिदि जायगा खोन्थायाखैमोन आङो दिनै एसे खोन्थानि जायगाफोरखौहाय बिसोरो माबायदि बागान बानायदों बेयाव एसे माने जाय जायगायाव जोङो दायो बेरायफैदों बे जायगायावहाय माने बागान बानायनाया एसे खम आरो ओमफ्राय ओरैजाय एसे बिथोर साइडआवहाय जों दा ओरै थांदोंथ' ओरैजाय माने ओरै साइडखैहाय एसे माने बांसिन बानायदों आरो एसे खोन्थानि ओरैजायनि ओरैजाय नुदोंना एसे सोब गय गायजोब्बाय ओरैजाय नुदोंना गय बागान बिसोर गासिबो गय बागान गोजा जाहैबाय ओमफ्राय लामायानो इदि हाजोनि लामा नालाय एसे गोजौ गाहायथ' थाखायो नङा होमबा ओरैजाय आरो बेफोर हाजोफ्रा माबायाव मेसें बोथोराव मोजां बेरायनो दाबो आरो खिन्थु माने दैज्लां बोथोराव फैबा नोंथांमोना नुगौमोन निस्सय नैजोंहाय दै फैबाय थागौमोन आरो बेजोंहाय दायोथ' मेसेंसो नालाय दैया दंब्लाबो माने एसे गैयानो होनजायो आरो एसे बोहैदों ओमफ्राय फुं समाव एसे दैया बारा जायो मानो होनबा निहिरबो फैयो नालाय ओमफ्राय नैरैजाय हाजोआ लामाया आरो ओरै थांबाथ' इयाव बिराद गोजौ ओइजाय गोजौनिफ्राय आरो बै हाजोखौ बारबाथाय आरो डाउन जालायबाय गाहाय जालायबाय माने नुदोंना एसे थाबायनानै मेंबायसो माथो आंखौलाय ओरैजाय थांबाथ' ओरै सिदा जाथारोमोन दा ओमफ्राय नै बे दैनि थाखायनो ओरैजाय माने माबोरै जाय गेदा गेदि खालामनोथाय मिथिया नै ओरैजायनि नुदोंना माबायदि नुदों जायगाफोरखौ भिउसफोरखौ आरो एसे खोन्थाबाय आङो ओरैजाय नै मोजांथ' नुथाइया मोजां आरो ओमफ्राय आङो दायो एसे जोंबो फैदोंमोन नालाय साब्रै साबासो एसे बेरायनो फैदों बेयावनो एसे बेरायलांसै सम जोङो बिदिनो मोनाबिलि जाबा एसे बिदिनो बेरायनो फैयो आरो बेखौ एसे खोन्थानो होननानै आं भिडिअ एसे बानायनाय जाबाय नोंथांमोननो खोन्थालांनो होननानै निस्सय नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनखो आंथ' मिथिला मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों नङा होमबा नोंथांमोनासो मिथिसिगोन सोरबाफ्रा जुदि फैयोबा फैनो हागोन बे जाहैबाय जोंहा मुदुफुर जानानै आरो ओरैजाय मुदुफुर जानाबो फैनो हायो ओमफ्राय ओरैजाय जोंहा ओरैजाय थाराजान जानाबो फैनो हायो राथे बस्ति ओमफ्राय ओरैजाय दुनागुरि जानाबो फैनो हायो ओमफ्राय जुदि फैयोबा जोंनि बेवहाय नैबे बे जाहैबाय मुदुफुर लामाजों ओरैजाय एकदम ग्रिन भेलि लामाजों सिदा फैबानो जाबाय हाजोआव जुदि सोरबाफ्रा फैयोब्ला ओमफ्राय आरो बे फाखा लामाजों थांबाथाय ओरैजाय डाइरेक्ट नोङो निकाबालि थांनो हागोन ओमफ्राय ओरैजाय दिरफाय ओरैजाय मा होनोमोनथाय ओरैजाय थांनो हायो आरो फैबाथ' जेबो प्रब्लेम गैया फैनो हायो बेलेगथिंनि बायदि बेलेग अरुणाचल जायगाफ्राव हाबबा बेफोरबायदि पास लालायनाय जोंनाव बर्थमानसिम बेयाव बेफोरबायदि जाथ'वाखै पास टासनि जेबो गोनांथि गैथ'वा ओंखायनो जोङो दायो गोसोबायदि बेरायनो हायो ओमफ्राय जुदि बन थनफोर लांब्लाबो आरो ना गावसिनाव माने गोदोनिख्रुइ दायो एसे चेन्ज जाबाय माने बागानाथ' गाव बारि बानायजोबना लाबाय नालाय बिथांमोनहा बिसोरनाव सोंनानै जेनेबा बनफोरखौहाय लांजायो आरो
खिन्थु सोङालासिनो पारमिसन गैयालासिनो दाननायाबो माने एसे बोरैबा जायो नालाय ओंखायनो सोंनानै गावसोरजों मोजां रायलायनानै लांबा मोजां आरो बेखौनो एसे खोन्थाबाय आङो नोंथांमोननो खोन्थाहरबाय दायो ओमफ्राय एसे खोन्थाबावनोसै ओरैजाय लोगो माने आंनि बे दस आरो ना बेबो जाबाय गाल'सो ना आप लोग तो गालो ही होगा शायद ना गालो है पूरा देखने के लिए तो पूरा हिंसम लग रहा है रे यार कर रहे थे आजकल दिखाई नहीं दे रहा है बस्ती में है क्या बस्ती में रहना पड़ेगा आजकल क्या हम लोग का इधर जाता नहीं है क्या जाता है देखता नहीं है ना आजकल जाता है हाल साल बोलो यार ठीक है नुदोंना बिसिनि सेहेराफ्रा ओमफ्राय जोंनि सेहेरा नुदोंना इधर आओ ना थोड़ा सेल्फी लेगा हम लोग नुदोंना बिसिनि सेहेरा आरो जोंनि सेहेरा माने फ्राय सेहेरा तो लेकिन थोड़ा मतलब सेम जैसा लग रहा है ना थोड़ा मतलब सेम तो है ट्रैवल है ना आप लोग भी ट्रैवल ही क्या ना हम लोग भी ट्रैवल है अच्छा ये बस्ती का नाम क्या बोलता है घेर में एक दो ऐसा है क्या 1 नंबर 2 नंबर 3 नंबर एक ही है घर में एक ही है क्या ना अच्छा नदी का नाम से है आसाम में भी है घर में घेर में आप लोग का बस्ती में कितना घर है 33 है क्या 33 है ना अच्छा ये रास्ता मतलब किधर से किधर जो जाता है ये वाला ये रास्ता पासीघाट से लेके दुरपाई तक है पासीघाट जा सकते हैं ना कंप्लीट हो गया कंस्ट्रक्शन कंप्लीट आना जाना तो अभी तो कर सकते हैं यहाँ से पासीघाट तक पूरा रास्ता क्लियर पीएमजी रोड पूरा पीएमजी रोड अच्छा कोई लोग मतलब आने से आ सकता है इधर घूमने के लिए ना पूरा मजा है रास्ता सस्ता क्लियर है कोई दिक्कत नहीं है कि नहीं ना ठीक है मिलके पूरा अच्छा लग गया सेहेरा आरो जोंनि सेहेराजों फ्राय एखेयानो मानो होनना बुंबा बिसोरबो ट्राइबेलथ' जोंबो ट्राइबेल नालाय दायो एसे आरो एसे खोन्थालांबावसै आङो दा बेसेबां हायो नोंथांमोना आंजों आरो थाफाबाय थाबानो जाबाय जोङो दा दसे इयावनो एसे इन्ट्रेस्ट माने मा होनो एसे बेरायबावनोसै आरो माखासेखौ आं नोंथांमोननो खोन्थाजोबनो हायाबो जानो हागौ जा हायो बेखौ एसे खोन्थानोसै आङो नोंथांमोननो ओमफ्राय दहायथ' खोन्थाखाबाय आङो बेयाव बेदर हांनायफोरखौहाय माबायदि हाङो नै एखेबारे नुदों बेदरा बयलारसो नामा बेलाय बयलारसो लकेल नङा ना लकेल नङा माथो गोजा जादों माबा फुदों नामा इयाव नै सिङावबो दं माबायदि सांदों नुवाखै बानायदों नै एसे खोन्थानोसै आं बानायनायखौ ना ओइ गोजासो जालायदों माथो ना पुरा लाल लाल हो रहा है ना कुछ कलर लगा है क्या हाँ फुट नुदों मानसि माइ नुदों ना আরে বাবা করবা এসে বাবা জঙ্গলে জঙ্গলে লাগছে দেখুন কি হল বাবা জঙ্গলে এটা কি খাইছা কি বুঝতে এটা কোন ছিল দাদি কসন ওপত কেদিন হল আপডাউন ডেইলি আপডাউন বাবারে কিমান দূৰ যায় ইয়াৰ পৰা কিমান দূৰ খোজ কাঢ়িব লাগে 1 घंटा 1.5 घंटा 1 घंटा पूरा उखो उखो ना दिनत किमान मान हाजिरा मारियो तोते अरे 1500 1000 तो एकदम सिम्पल आरो 1000 तो न नुबाय ना बिथांमोनाबो बेबो बर'सो नंगौलै मासे खिन्थु बेंगुलि तेबो ना बेंगुलि हे न ना कि कय कसन को बेंगुलि ना ओइ नोङो मुदिफोराव फैना बेसे गोबाव जाखोलै खै बोसोर जाखो आङो औ ना जोनोमानि यावखा यावखा ना एक्चुअली नोंना मा मार नोंना जाथिया बर' ना मा मार नोङो मानसिया बर' रोंमारा नोंखौनो रोंगौरा खोन्थादो रा फाग्ला नोंमारा नोंमारा टाइटेला मा लिरो बर्मन हाब मा सोबखोब्रा आं दहाय खोन्थादोंमोन ना एसे बेरायनो फैदों होननानै आं दहाय खोन्थाबाय जोंनि आसामनि माखासे मानसिफ्रा माने बे जोंनि हाजोआव आरो ना बे एकदम नैबे दा आं जाय मानसिजों रायलायदों बिसनाथ' जेनेबा मधुपुर बेनो मधुपुर जेनेबा आसामनि बाउन्डारि ओमफ्राय ओरैजाय अरुणाचल बाउन्डारि मधुपुर आरो ना बे मधुपुर होननाय गामियाव खमसे खम खै गसो दंलै नोंसोर गामियाव खै गसो दङ औ 29 ता ना माथो बेयाव सोब गासै मिक्सार गोजासो खोमा ना बर'थ' गैया खोमा बर'बो दंना बर' नेपालि ओमफ्राय बेंगलि माने सोब मिक्सार आरो ना जेनेबा आसामाव जेसेबां जाथि दङ
बिसोर माने बे मधुपुर होननाय गामियाव थायो ओमफ्राय माने बिसोरना माने ओरैबायदि सुबिदा आरोना बिसोरो दैलि माने पार डे माने सासे मानसिया खमसे खम मिनिमाम माने 1000नि माबायाव बिसोर हाजिरा जाया मानो होनना बुङोबा बिसोरो अरुणाचलाव फैयो नालाय जिखुनु खामानि मावो आरो ओरैजाय जोंहा माने हाजोआव थांबाथ' मिथिखायो नङा होमबा माखासे खामानिफोरखौ ओरैनो इजिलि मोनो ओमफ्राय बिसोर माने बिदिनो अरुणाचल आरो आसामनि नालाय खुनु माने इयाव खुनु प्रब्लेमानो जाया माने बिसोरना थानाय फैनाय माने जोंनि आरो खिन्थु बेलेग साइडनि अरुणाचल आरो जोंनि आसामनि बाउन्डारि जों बेखौ बुंनो थाङा खिन्थु जोंनि जायगानिया माने ओरैबायदि मोजां बिसोरबो जेनेबा जोंनाव आसामाव फैनानै जेनेबा हाथाय बाजार खालामफैयो थिग बिदिनो माने जोंनि आसामनि मानसिफ्राबो बिसोरनि अरुणाचल जायगायाव फैनानै बिदिनो माखासे जेनेबा बिदिनो खामानि मावनाय मानाय जेनेबा फैसा थाखा खामायनायनि बेलायाव जोंहा माने उसुबिदा खुनु प्रब्लेमानो थाया माने बे मधुपुर होननायनि मानसिफ्रा मा जायो माने गासिबो मिक्सार नालाय बिसोरो बिसोरनाव माने रायलायनायनि भाषाफ्रा माने बिसोरबो रोंगौ बिसोरबो माने बेलेग बेलेगनि भाषाखौ रोंजोबगौ माने ओंखायनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर फैयोबा फैनानै मालाबा नायफैनो हागोन बिथांमोनहा आरो माबायदि जेनेबा अरुणाचलनि मानसिफोरजों माने रिलेसनाव थायो ओमफ्राय अरुणाचलनि मानसिफोराबो बिसोरनि मानसिफोरजों माबायदि अरुणाचलाव थायो आरोना बेफोरबायदि ओंखायनो जुदि बिसोरनि मानसिफोरा मा जायो अरुणाचलनि मानसिफोरा गावसोरनावथ' जेनेबा माखासे खामानि मावनायनि बेलायाव खम थायो नालाय ओंखायनो जोंनि आसामनि मानसिफोरखौ बिसोर माने थाब थाबनो बे जायगानि खाथिनि मानसिफोरखौनो लेंहरनानै बिसोर माने बिसोरनाव खामानि मावनानै माखासे मा होनो बेखौहाय थाखा साखा खामायनानै बा हाजिरा हुजिरा मावनानैबाबो माने बिसोर बिदिनो सोलियो बेखौनो आं नोंथांमोननो दिनै बेखौनो खोन्थाबाय भिडिअ बानायनानै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो ना मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो आंथ' बेखौ मिथिला जोङो माने एसे बेरायबाय बेरायनानै एसे मोनाबायबो ओमफ्राय दायो जों थांफिनसै ओंखायनो आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो आरो सोरबाफ्रा जुदि दिनैसिम आंनि चेनेलखौ नायनानै जुदि साबसक्राइब खालामाखैबा आं नोंथांमोनखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामो जाहाथे नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै आंखौ माने हेफाजाब होयो बिदिनो आं माने मोजां मोजां कन्टेन्ट लाबोबाय थानो हायो बा दैलि भिडिअ होबाय थानो हायो आं बेखौनो नोंथांमोनखौ खावलायबाय बिथांमोनाबो नै दा थांसिगोन जाबा हल ना मना सना लानो फैजोबो माने